Hello guys, good evening. नोंथांमोनखौ दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव बराय हरफिननाय जाबाय आरो गोबावथार जाबायमोन माने नोंथांमोना आंखौ थैनासो दं सानबायमोन खोमा थैबायगोनलै बिन बड'आ बेफोरबायदि सानबायमोन माने गाइस खोथाया बिदि नङा आं थैयाखै माने आंनि चेनेलासो थैनानै दंथ'योमोन नोंथांमोननि सिगाङाव आं माखासे कमेन्ट्रि माबायाव टेबाव फोरमायना होखादों आंनि चेनेला माखासे स्ट्राइक नांदों बे स्ट्राइकनि थाखाय 90 days सासपेन्ड जादों आरो ओमफ्राय मैया 15 नभेम्बर मोनदां मैया ना दाखालि 15 नभेम्बर ओमफ्राय मैया आं चेनेलखौ रिप्लाइ होफिनदों आरो गाइस नोंथांमोना सिगांनि बायदि सापर्ट खालामफिनबानो जाबाय जेरै सापर्ट होदों ओमफ्राय बिन बड'आ एबारनिफ्राय भिडिअ लाबोसिगोन आरो आं दा नै फिल्डआव दंफैयो ओरैहाय सान हाबसै नै नायनो हागोन सान हाबसै आरो खोमसि नुलायखाबाय आरो बे रोखोम आरो ओमफ्राय आंखौ सापर्ट खालामफिनबानो जाबाय आरो गाइस नैबे बिन बड'आ बिराद आङो चेनेलखौ 2 yearsनि बारा 2.5 years आङो खस्थ' खालामनायनि गेजेरजों मनिटाइजेसन खालामनो हादोंमोन नाथाय बेबो ससे समावनो सासपेन्ड जानानै होबाय बिराद दुखु नांदोंमोन गोसोआ ओमफ्राय दिनैहाय एसे बे चेनेलखौ रिकभारि जाफिननाय बादि मोननानै एसे गोजोननाय मोनफिनदों नोंथांमोनजोंबो भिडिअ शेयार खालामफिननो मोनसिगोन बेफोरबायदि सानदों आरो आङो गोदान चेनेल खुलियाखै गाइस खुलिनो सानदोंमोन मबाइलाबो बे समावनो गाज्रि जाना होबाय चेनेलाबो बिदि जाबाय आरो बेखायनो आं गोदानबो खालामनो हायासै नोंथांमोननोबो बे इनफरमेसनखौ जास्ट कमिउनिटि टेबाव सिगाङाव एसे फोरमायहरनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जेखि हायो जा हायो आंखौ सापर्ट खालामफिनदो आंबो नोंथांमोननिसिम जेसेबां हायो एसेबां भिडिअ लाबोनो नाजाफिनसै मोजां भिडिअ लाबोगोन ओमफ्राय आं दा फोथारावसो दंफैयो गाइस जोंनि खाथिनो भिडिअ लाबोया गोबाव जाबायमोन नालाय खुगायावनो रावानो फैलायथाराखै आरो ओइ देखो बेफोरबायदि आरो ओमफ्राय नोंथांमोना आं बेखौनो खावलायो बयबो सापर्ट खालामफिनबानो जाबाय आंनि भिडिअफोरखौ नायफिनबानो जाबाय आरो आंनि गोदान साबसक्राइबार गासिबो आंखौ डु सापर्ट नोंथांमोननि सापर्टनि सायावनोसै आंनि चेनेला ओरैबायदि प्रब्लेम जानानै थाखानाय नोंथांमोना बेयाव अननानै बयबो सापर्ट खालामफिनबानो जाबाय आरो दिनैसो एसे भिडिअ मोनसे बानायफिननो हाबाय नोंथांमोनखौबो शेयार खालामनो मोनैया गोसोआ खेंखुर मोनलायथारदोंमोन आरो बेदिखौ बेफोरबायदि जायो आरो सासे ओइ ससियेल मिडियाआव हाबबायना गोसोखांफ्लांबाय थायो माने आंनि फान्सफोर दंमोन आंनि भिउवार्सफ्रा आंखौबो गोसोखाङो जानांगौ बेफोरबायदि साननानै आरो नायनो हागोन गाइस भिउआ बिराद मोजां जादों गोजौआव माने आं एसे माबायाव होदोंना बे बेकग्राउन्डखौ ब्लार नुदों बुकि मुड बानायदों आरो नायनो हागोन अब्ला गाइस नोंथांमोननि सापर्टखौ नेनानै थाबाय आरो नेक्स्ट भिडिअ फैगोन सम मोनबानो लाबोगोन ओमफ्राय आं दा नै बेयाव दं आरो बेयाव बिराद जोंनि जायगानिनो बावनो प्रेक्टिस खालामो दा आसाम पुलिस फैगासिनो कामान्ड' एबि इउबि एसआइ कामान्ड' गासिबो फैगासिनो नालाय बावनो ग्राउन्डआ बेनो आरो बे प्रेक्टिस खालामो हाग्रा बारियावनो ओइ रोखोम मोननांगौआ मोनखायो नङा होमबा हाग्रा बारिबाबो अब्ला गाइस नोंथांमोननो जास्ट नैबे भिडिअआ जेराव थांनाय नङा ब्लग टक नङा बेखौनो इनफरमेसन होनाय भिडिअ जाहैबाय आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै नोंथांमोननो जास्ट बेखौनो खिन्थाहरबाय ओमफ्राय बयबो सापर्ट खालामफिनबानो जाबाय आरो बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायो आरो